आं बेयाव बेखौ गोसोथोयो बेजों रायलायो नाथाय बेबायदि नङा जे आं बेनो सामफ्राम फानहैयो आं बेजों सामफ्राम उन्दुयो हेल' लोगोफोर आं मोनसे कमेन्टनि रिप्लाइ लाना फैदों आरोना एसेबां मानि नोंसोरो आंनि भिडिअखौहाय माने बिदि एसेबां माने ससियेल मिडियायावहाय गिदिर खालामगासिनो आंथ' जेबो गिदिर खालामाखैमोन आङो जास्ट बिनि बार्थडे खुंदोंमोन ओमफ्राय बिनि बार्थडेयावहाय आस्थामा गंनै जाबाय ओंखायनो बे आंनो आस्थामा गंसे सोना होदों बेनिफ्राय दायो माने नोंसोरोहाय माने बारानिफ्राय बारा खालामगासिनो ओमफ्राय सासे मानसिया आंखौ मा कमेन्ट खालामदों आं बे गासिनिबो कमेन्टनि रिप्लाइ होनो गोसो गैया बास सासे मानसिनि बियो बुंदों आंखौहायो नै इनि नामाहायो रहित बसुमतारी आरोना लोगोफोर नायनानै ला रहित बसुमतारी बेयो बुंदों जे आंखौ न'आव जानो गैया होनना नों तेजपुराव खामानि मावनो थांना बेबायदि गुबुन सेंग्राफोरजोंसो बिदि बुंदों आरोना दं साला रेन्डि बे धेकियाजुलिनि आबै सेन्टारनि मानसिफोरा मा नायबाय दं बेबायदि आखलनि सिख्लाफोरखौ साला होनदों आरोना आंनि न'आव जानो गैया होनना नों बहा नुनाय रहित बसुमतारी बुंलाय नोङो आंनि न'आव जानो गैया होननानै आरो आं मालानिफ्राय तेजपुराव थानाय मालानिफ्राय तेजपुराव नुदों नों आंखौ आं तेजपुराव खामानि मावो नों नुदों नामा आरो मा होनदों नोङो न'आव जानो गैया आंनि न'आव जानो दंना गैया नों नुदों नामा हा मा बुंनो सानदों नोङो आंनि न'आवहाय नों लेट्रिन सुग्रा थाबाय मिथिबाय आंखौ बारा रागा फोजोंनाङा नोङो बिराद नायगासिनो आङो सबनिबो कमेन्ट नायगासिनो आं भिडिअखौबो डिलिट खालामबाय आं डिलिट खालामखांनायनि उनावबो नोंसोरो माने भिडिअखौ होफिनगासिनो ओरैबो भिडिअ होफिनगासिनो आरो बिनि उनाव बियो आंखौ मा बुंदों न'आव जानो गैया होनना आं तेजपुराव थादों न'आव जानो गैयिनि थाखाय आं कम्पानियाव थाफैयाखै मिथिबायना आंखौ मोजाङै मोजां बुंनोबा बुं आंनि मोनसे गोरोन्थिनि थाखाय आं फरायनाय गारजोबनायनि थाखाय आङो बेंगलराव थाफैदों मिथिबायना आंनि बिराद मोनसे गिदिर गोरोन्थि दङ उनाव बुंजोबगोन आङो आरो आंखौ न'आव जानो गैया बुंनाय खोथायाव आं रागा जोंदों मिथिबायना आरो मोनसे कमेन्ट दंबावो बेखौ आं उनाव होसिगोन बेबो बिराद गाज्रि बिराद मोजां बुजायदों आरोना नोंसोरो बुजायदों थिगानो नाथाय नोंसोरो एसेबां गाज्रि कमेन्ट होनो आंखौ एसेबां मानिबो मोनथाया मिथिबायना कमेन्टखौ होना दंगासिनो आङो नायबानो जाबाय एसेबां मानि आंखौ एसेबां मानि गाज्रि दाबुं आं बेयाव बेखौ गोसोथोयो बेजों रायलायो नाथाय बेबायदि नङा जे आं बेनो सामफ्राम फानहैयो आं बेजों सामफ्राम उन्दुयो नोंसिनि कमेन्टआ बारानिफ्राय बारा जागासिनो दङ